एबसुजों मदद होजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिसायख'थियाव प्रस्पारिटी टीमा देरहासार जाजोबनो हाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। जाय गोजोनथाव रादाबानो जादों क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिसायख'थियाव प्रस्पारिटी टीमा देरहासार जाजोबनो हाबाय। बे प्रस्पारिटी टीमा दुलाराय बर' फरायसा आफादजों हेफाजाब होजादोंमोन। बे समाव नोंथांमोना नैबे स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जायफोर बिजाथिफोरा देरहासार जानो हादोंमोन बिथांमोना जोबोर रंजानायखौ जों नुनो मोनदों आरो बिजाथिफोरजों लोगोसे आरोबाव जों रंजानायखौ नुदों। जायफोरानोखि बिजाथिफोरखौ हेफाजाब होदोंमोन बिथांमोनखौबो देरहासार जानायनि रंजानायखौ जों नुनो मोनदों आरो बे रंजानायनि गेजेरजोंनो बिथांमोनाबो फोरमायथिदों रादाब बिजोंनि गेजेरजों। बे समाव जायफोरानोखि बिसायख'थियाव देरहानो हादोंमोन बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। लोगोसेनो बिटिआर गभर्नमेन्टआव थानाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो साबायखर बावनायखौ जों नुनो मोनदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जायफोरानोखि बिजाथिफोरा देरहासार जानो हादों बिथांमोना फोरमायथिदों जोंनि रादाब बिजोंनि गेजेरजों। बिथांमोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि डेभेलपनि थाखाय खामानि मावगोन। बिटिआर सरकारजों जयै मदद लाफानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि खामानि मावगोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों। नोंथांमोननि गेजेराव आं फिन खनसेबाव बुंनो नागिरदों प्रस्पारिटी टीम। बे प्रस्पारिटी टीमा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुजों मदद होजानानै दिनै देरहासार जानो हादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिजाथिफोरा। जायफोरानोखि देरहासार जानो हादोंमोन बिथांमोनखौ जोङो रंजानायखौ जों नुनो मोनदों आरो बिजाथिफोरजों लोगोसे जायफोरानोखि बिजाथिफोरखौ मदद होनानै देरहासार खालामदोंमोन एबा भट होनानै देरहासार खालामदोंमोन बे भट होगिरि बिथांमोनाबो इउनिभार्सिटिनि लांगोनायाव गोबांथार रंजानायखौ जों नुनो मोनदों। जों नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिगोन जायफोरानोखि बिजाथिफोरा देरहासार जादोंमोन बिथांमोना जोंनि रादाब बिजोंनि गेजेरजों मा फोरमायथिदों नोंथांमोननि थाखाय जों फारि फारि दिन्थिगोन। गिबियाव आङो आंनि सापर्टार्सफोर आरो जायफ्रा आंनि थाखाय दिन रात खस्थ' खालामदों बिथांमोनखौ आं गिबियाव हामबाय होनो सानो आरो जोंनि सुपार सिनियर्सफोर बिथांमोनखौबो आं हामबाय होनो। बिथांमोना आंनो बहुत मोजां एडभाइस होबाय आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि एबसु इउनिटखौबो आंनो बे अपरचुनिटि आरो आंनो बे चान्सखौ होनायनि थाखाय आं जोबोर हामबाय होनो। आरो फैगौ दिनफोराव जिमानबो स्टुडेन्टसफोरनि इस्युसफोर थागोन प्रब्लेमफोर थागोन रावखौबो गोजौ गाहाय नायालासिनो आं खामानि मावलांगोन आरो आं जोबनायाव जोंनि बिटिआरनि प्रमद बर' चिफखौबो आं हामबाय होनो आरो फैगौ समफोराव आङो गभर्नमेन्टजों लोगो नांनानै आङो जिमानबो इउनिभार्सिटि इस्युफोर दं डेभेलपमेन्टनि खामानि दं बेफोरखौ आङो मावलांगोन। रोजा साबायखर आरो आङो बे देरहासारनायखौ आंनि होननानै साना बियो बयबो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टनि देरहासारनाय। गिबियावनो आङो जोंनि जायफ्रा अपोनेन्टमोन बिथांमोनखौ आङो हामबाय होनो। बिथांमोनाबो बांद्राय भटजों जेनाखै बिथांमोनाबो बहुत खस्थ' खालामदोंमोन। बिथांमोनखौबो आं लिंहरगोन आरो ज' खामानि मावलांगोन। जेननाय देरहानाय गैया बेवहाय मानो होनबा जोङो स्टुडेन्टसनि खामानिनि थाखाय मावनो फैदों आरो फैगोन दिनावहाय जोङो ज' बयबो लोगो लांनानै बिसिबाङानो जा अपोनेन्ट जा आरो जोंनि देरहानाय जा जोङो ज' खामानि मावलांगोन। हामबायसै। बेसेबां भट मोननो हागोन? आङो 850 प्लास। डिफारेन्सा आंना 150 प्लासआव। मा मुं? सरि मा मुं? आंना बेनेसेट बरगयारि आरो आं इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। आङो निसिमा चिरांनि। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आंनि मुङा अनुप बसुमतारी। आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों। देरहानानै माबायदि गोसो मोनदों? आं गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन। आं गिबियावनो फोरमायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै आरो आंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इउनिट एबसुखौबो रोजा साबायखर बावनो सानदों जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो। आं बुहुत मोजां मोनदों। आंखौ दिनै बे अपरचुनिटिखौ होबाय प्रेसिडेन्टआव गेलेनो थाखाय ओमफ्राय बिसोरनि अननायावनो बिसोरनि सापर्ट खालामनायावनो आं दिनै बे पस्टखौ देरहानो हादों। ओमफ्राय आं बयखौबो बुहुत थेंक इउ होयो जे बिसोरो जोंजों अरायसम दंमोन ओमफ्राय बिसोरनि अननायनि थाखायनो जों दिनै बे जे टिम प्रस्पेरिटि जों गासिबो देरहानो हादों। आं बेखौनो बुंबाय। बेसेबां भट लानानै फारागथिया बेसेबां देरहासार? आंना 700 प्लासमोन ओमफ्राय डिफारेन्सा बिदिनो 80-90 बिदिमोन। माबायदि खामानि मावनो गोसो जायो? आं आंनि खामानिफोरखौ डेडिकेटेडलि हल हार्टेडलि अनेस्टलि खामानिखौ मावगोन जोंनि इउनिभार्सिटिखौ जौगाहोनो थाखाय ओमफ्राय जोंनि ससाइटिखौ जौगाहोनो थाखाय। बबेनिफ्राय? आं बाक्सानि। बाक्सा सालबारि। आंनि मुङा दिपांकर बसुमतारी। क्लासाव दाख्लैनि नमिनेसन होनायाव देरहाखादों आंना माने आंनि अपिनियना आनकन्टेस्टेड उइनार जाहैखाबाय आङो दाख्लैनिया माने
होदोंमोन बिसोरबो अपोनेन्ट पार्टिया होदोंमोन बिसोरना रिजेक्ट जाना फैदों बाट आङो दा कालसाराव देरहाखानाय बायदिनो जाहैबाय दा देरहाबाय दिनै अलरेडि जों आंनि टिमखौ देरहाजोबनानै मोजां मोनदों गोसोआव माने गोबां समनिफ्रायनो जों खस्थ' खालामबाय बिराद गोबाव 10 सानानो जाबाय दा 10 सानानो जाहैबाय जों गोबाव खालामनाया जों ज' टिमै जेरै जोंनो क'क्राझारनि आबसुआ सापर्ट खालामदों जेरै सेन्ट्रेल आबसुआ जोंखौ सापर्ट खालामदों बेजों गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफ्रा जोंखौ हेफाजाब होदों बेनि थाखाय आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आं होयो बेखौनो गोजोननाय आंना मुङा मनिका वारि आङो डिभिडेन्ड सिम्प'जियामाव बिजाथि महरै गसंदोंमोन दा देरहासार जानो हाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोआव माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय दा बिदि जोङो हेपि ममेन्ट जेनेबा गोजोननाय मोन्दों आरो गोसोआव आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभारसिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय बिनि थाखाय आङो आंनि टिम प्रस्पेरिटिखौबो गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों आरो बेखौ नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय थेंक इउ आङो 900 सामथिं डिफारेन्सआ आंनाव 300 प्लास आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन मानो होनोब्ला आंहा इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै बेनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो गोजोन्थों जोबोद गोजोनथाव नोंथाङा उदां बिजाथि महरै देरहासार जानो हादों माबे पस्टआव देरहासार जानो मा मुं आंनि मुङा दाहार नार्जारि आङो मेजर गेम सेक्रेटारियाव देरहादों एबार बे 2024 आपकामिं इलेक्सनावहाय जिहेतु उदां बिजाथि महरै देरहासार जानो हादों माबायदि गोसोखौ गोसोखौ बिराद मोजां मोनदों मानोना आं हारसिं देरहायाखै आङो स्टुडेन्ट पावारजोंसो देरहादों आंनि लोगोफोरनि लोगोफोर आंनि फ्रेन्ड्स आंनि बिदाफोरनि लोगोफोर बिसोरनि हेल्पजोंसो आं देरहादों बिसोरखौ आं बयखौबो थेंक इउ होनदों माबोरै देरहानो हाखो नोंथाङा जिहेतु सिंगोल जिहेतु इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट्स माबोरै देरहानो हाखो आरो मिजिंथि दंमोन नामा जिहेतु आं इन्डिपेन्डेन्स गेलेनानै बे बिसायख'थियाव देरहागोन होननानै औ आंनाव केपेबल दंखायो स्पर्ट्सआव बेखायसो आं बे पस्टआव नमिनेट खालामनानै लाखादोंमोन ओमफ्राय आं सानखादोंमोन आं देरहाखागोन बे पस्टआव ओंखायनोसो आं हारसिं इन्डिपेन्डेन्टबाबो ओंखारदों आङो बेनो ओमफ्राय आंनि लोगोफोर आंनि बिदाफोर बिसोरनो हेल्प खालामदों आंखौ जेरावबो ओमफ्राय बेजोंनो आं दा देरहानाय जाबाय बे मेजर गेम सेक्रेटारि पस्टआवहाय थेंक इउ एबसुनि मदद होनाय टिम प्रस्पेरिटि साबेसे आरो मा पस्टआव देरहासार जोंनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटि जिखिनि बुसु इलेक्सन बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा जोंनि गेजेरावहाय जिथुनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटिया 12 केन्डिडेट्स दंमोन बे केन्डिडेट्सआवनो जोंहा जोंनि टिम प्रस्पेरिटि बे टिम प्रस्पेरिटियावहाय जोंहा 8 केन्डिडेटआ जोंहा दिनैनि जिखिनि रिजाल्ट बेवहाय जोंहा उइनार जानो हाबाय बिनिनो जोंहा 3 अलरेडि जोंहा उइनार जाखादोंमोन आनकन्टेस्टेड उइनार जाखादोंमोन बिथांमोना दा जोंहा मोनसेया बिसो जाहैबाय जेनाखि जोंहा मेजर गेम सेक्रेटारि बिथाङा जोंहा एसे बर्डनि थाखाय जोंहा बेयो जेंना जाना फैबाय जों खोब खुसि जे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिभारसिटिनि जों सापर्ट होजानाय आरो जोंनि माइन'रिटि जेथांखिनि संगठन थानाय बिथांमोननि जिथुनाखि सापर्ट जों दिनै बेबायदि देरहासारनाय फिथाइ जि बेखौ जोङो मोननो हादों आरो जों बेखौनो लुगैयो जे जायफोर केन्डिडेटफ्रा जोंनि जेनाखि टिम प्रस्पेरिटिखौ सापर्ट होदों बिथांमोना जोंखौनो जेब्लायबो मदद होगोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा जेखौनोखि जोंनि इन्डिपेन्डेन्ट जिथुनाखि गुबुननि टिमजों गेलेदोंमोन बा गुबुन टिमजों बा गुबुन जों दैदेनजानाय बिथांमोनहा जिथुनाखि जोंनि एलायन्सआव गेलेदोंमोन बिथांमोनाबो जोंनि गेजेरजोंनो देरहासार जानो हादों आरो दा बेनोसै आरो मा टिमा बाहागो लादोंमोन दा जोंनि टिमनि एगेन्स्टनि मुङा जाबाय टिम भिजन बिथांमोना मोनसेबो पस्टआव देरहासार जानो हायासै दा खोथाया बिसो जे जों टिम भिजन बा जों टिम प्रस्पेरिटि बिसो जे जों साफ्रोमबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट जानानै जों साफ्रोमबो मोनसे जयैनो खामानिखौ मावलांगोन होननानै जों बिदि थांखि लानाय जादों मोनसे नोंथांमोना बे बिसायख'थियाव जिहेतु एगेन्स्ट पार्टि
टीम भिजन बिनिफ्रायबो नोंथांमोना जे भटखौ मोननो हादों नामा? दा जोंनि टीम भिजननियानो जाहैबाय साफ्रोमबो स्टुडेन्टफोरखौ लानानै जिथुनाखि जोंनि जाय जोंनि टीम भिजननि जिथुनाखि जोंनि सापर्टार जानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया जोंखौ मोजां मोननानै जोंनि टीम प्रस्पेरिटिनि मोजां खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना गोबांथार सापर्ट होनानै जोंखौ दिनैसिम बे मोजां फिथाइखौ होदों जोंनि गेजेराव दिनै आरो बे थासारिखौ लाबोदों हादों। टीम प्रस्पेरिटी हिसाबै साबैसे जाफैदों? टीम प्रस्पेरिटी हिसाबै जोंहा 11 बिजाथियानो देरहासार जानो हादों। सिगाङाव माबादिमोन जिहेतु टीम प्रस्पेरिटीनि? सिगाङावथ' जोंहा बहुत खामानि मावदों जे थांनाय बोसोरावबो जोंहा टीम प्रस्पेरिटीयानोमोन दा जिहेतु बेखौ नोजोर बोनानैनो जोंहा टीम प्रस्पेरिटीया थांनाय बोसोराव जाखिनि रुल्स लादोंमोन जों बिनिफ्राय आरो स्ट्रंसिन जों टीम प्रस्पेरिटीखौ आरो गोख्रोंसिन लाबोनो हागोन नामा बेखौ नोजोर बोनानै जों बे टीम प्रस्पेरिटी नामखौ लाफिननाय जादों। जिहेतु टीम प्रस्पेरिटीखौ देरहासार खालामनाय फरायसा फरायसुलिफोरखौ मा खावलायदों? जोङो बेखौनो खावलायनो लुगैयो जे जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनिट एबसुनिफ्राय जे जोंनि टीम प्रस्पेरिटीनिफ्राय जिथुनाखि जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनिट एबसुजों जिथुनाखि सापर्ट होजानाय बिजाथि बिथांमोना जोंजों जेब्लायबो सापर्ट खालामगोन आरो जिथुनाखि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जिथुनाखि जानाय प्रब्लेम जिथुनाखि गोबांथार प्रब्लेमफोर जों बेखौ खौसे जानानै जिथुनाखि जों बे खामानिखौ मावफुंलांनो हागोन होननानै जोंनि टीम प्रस्पेरिटीनिफ्राय बिथांमोनखौ जों अलरेडि थिखानाय जादों आरो। मैया जिहेतु बिसायख'थिनि सिगां मैया मोनानि समाव मोनसे दांथाया जाहैबाय जोंनिनो फरायसा दा जोंनिनो फरायसा हिसाबै जोङो जिथुनाखि जों मोनसे जायगायाव थांदोंमोन जोंनि लोगोफोर जिथुनाखि बे जोंनि लोगोफोरा बे मोनसे जायगायाव थांनानै बिसोरनि जे जोंनि अपोनेन्टनि टीम बे अपोनेन्टनि टीमा उनथिंबो फैबाय सिगांथिंबो फैबाय जोंनि गारियाहाय गेजेराव नांथाहैबाय। दा बिथांमोना मानि थाखाय जोंनि गारिखौ बेबायदि एटेक खालामदों बा मानि थाखाय जोंनि गारिखौ बिदि एटेक खालामनानै जोंनि गारिखौ बिदि सौसे भिडिअ रेकर्ड खालामनानै जिथुनाखि फुटेज बेखौ जों ससियेल मिडियायावबो नुदों बियो जोबोद गाज्रि जादों जे जोंनि टीम प्रस्पेरिटीयावहाय जेबो बेबादि साननायबो गैयामोन जिथुनाखि जों बिदि जागोनबो होननानै जों सानाखैमोन जिथुनाखि मैयानि जि जालांनाय थासारि बे थासारियावहाय जों नायोब्लाथ' टटेलि जोंनिफ्राय जेबो गोरोन्थि गैया बियो बिसोरनिनो प्लान पलिसिखामोन जानो हागौ। बिथांमोना जाहैबाय मा जिथुनाखि जोंनि टीम प्रस्पेरिटीनिफ्राय जिथुनाखि लोगोफोर जोंनि सापर्टार बिथांमोनाहाय जोंनियावहाय मोनसे जायगायाव थांदोंमोन बिथांमोनखौ एटेक खालामनानै बुलाय जादों बिनि उनावहाय जोंनि लोगोफ्रा मोनहैनाय जादों। औ बे जों लोगो मोनहैनानै रायलायबाबो जों सल्भ जायासै बिथांमोना माखासे लोंनानै जिथुनाखि आउटसाइडारनि लोंनानै बिथांमोना माखासे रायलायलायै रावबो रायलायबाय सल्भ जायासै बेनो आरो। मोनसे बाथ्राखौ जोबथायाव आं बेखौनो सोंगोन जिहेतु बिसायख'थिनि मुङाव मोननै बिथ' जोंनि गेजेरावथ' बिदि टटेल बिदिथ' जानाय नङा जोंनि गेजेरावहाय जिथुनाखि बे साननैनि इलेक्सन जोंहा बेखौ बे बिसायख'थिया दिनैनि जिथुनाखि रिजाल्ट बे रिजाल्ट जोबनाय लोगो लोगो जों जेब्लायबो लोगोफोरजों क्लसलि थायो जों जेब्लायबो रायलायफिनो जेब्लायबो जोङो साफ्रोमबो केन्डिडेटखौ जों बे टिमनि होननानै जेब्लायबो नायस'या जों बड'लेण्ड इउनिभार्सिटि एबसुदा जेब्लायबो हास्थायो जे गासैबो बर' फरायसाफ्रा ज' जानानै बा साफ्रोमबो गुबुन कमिउनिटिनि बा जोंनि बर'नि जिथुनाखि साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जिथुनाखि स्टुडेन्टसफोर दङ बिथांमोना जे जोंखौ सापर्ट खालामो बा जों बिथांमोनजों लोगोसे जों ज'यै खामानिखौ मावलांनो हायो बे मिजिंथिबाय आरो गोजोन्थों।